बेखौ बुरजाबा जाथारदों माथो जिबौ दं दाबायदिखा हेलौ गाइस ना सारसै ना नै फुख्रियावहाय ना गिदिर नागिरनो मोना मोना लावजों जानो हनै रानजोबखाबाय दैयाबो गैला बारा दैया खिन्थु बरफ बायदि ना गानो हाया मोदोमा साजोबखायो दे नै गासिबाजि एफा फिसाखौनो फिसा जाबाय बियो आधा केजि दंहाय जागोन आधा केजि गासिबाजि थेंगोनाखौ लाहोआखै सासे हगार होफिनदोंसो थेंगोनाया मालाय जायानो देरहोबाय थायोनो थेंगोनाखौ नायाबो नांदों सोहैखानांसिगोनहाय मालिक गैयियाव सोहैखानांसिगोन बाजै नाया जाबायनि बिदि नाखौ दालासो गिदिरखौल' नागिरदो दे गिदिरजों मावांजों बिफा मावांखौ बुरजा खालामथारनो दे नों जेखौ दासासै मोनखानाया बोरै गलाङो सप्ता खनसे बारा जाबाय आङो गारमा फिथर जाजानानै गारमायाव सिथर जाजा ओंखायनो हाबनो गिबाय आं दैयावनो लादो ना लादो सावनानै जानो सावनानै दुन्दिया मोननांगौ ओमफ्राय सावनानै देया गारा सिफ्लेनांगौसो हनै थेंगोनाल' हद लादो थेंगोना हगारो बोरैथो नोंसिनि मोनगोन होननायालाय मा लाब जाखो हाबनायनिलाय होबासो मोनगोन माबे बियो खमन खाथि ना खमन खाथि बिदैसो दंदां बिदै दं नामा नायसा सेरनाय ओरैथिं गहोब्रानो ओरैथिं फिसा नैबिजों गहो होनबानो मोनथियो जोलायासो गोथावहाय खमन खादा बाजैया जेखौ लाथोंसै र' फैलाय सान्द्रियावहाय बेसे बुरजा ना मावा फिसा बुरजा ज' जाखाबाय नै बिसिबा गिदिर खालाय बिदै दङ साला बेखौ बुरजाबा जाथारदों माथो बेखौ बुरजा बोखांनाय जाथारदों ना गोरिया मा साइसनि दैसाय नै मोनजालाना आदा मोनजालाना फायस'आ जाबाय जिबौ दं दाबायदिखा दे सुथारदो दे दे 1 केजि हरदो 1 केजि नङालै आधा केजि एथ' बुरजा दा 1 केजिल' होदो मिथिबाय 1 केजिल' खालायनांगो बे फेरसे जाबावासो नै जायालै 1 केजिल' जायो बे मानो जाया फुवा जाया माबाल' जागोन बे 200 रेजेंसो साला बिदैयानो रेजेंसो होनदां 1 केजि ग्रोबल' जाबाय मोजां मोनदों माथो बे माबा फिथिख्रिखौल' माबाथोंसै आराम सुनानै सान्द्रिफोरा दस्रा ओमफ्रायसो होदो जाबायलै नाफाम बानायबा इन्टारेस्ट गोथाव जागौमोन बे थागमा गारला हरखो गोथाव जागोन बे नाया बे बिदै गैयाना आरो मोनसे मैला जाजोब्बायलै आंहासो हाब्रु जाजोब्बाय ना सारनाया